Hello everybody. दिनै आं बेयाव क्लास 10 नि सेशन नम्बर 3 खौ बुजायनोसै नोंसोरनो। बेयाव आं मा खालामगोन हाइड एन्ड फ्रिज मानि सायाव rows and columns नि सायाव बानायगोन हाइड एन्ड फ्रिज खौ। बेयाव माबायदि बानायगोन आं नोंसोरनो दाखालिनि एक्सेल शीट बानायनो दंखायोमोन बेयाव खिन्थागोन आं बे एक्सेल शीट एन्ड बेखौथ' अपेन खालामनो बयबो मिथिखायो दाखालिफोर खिन्थाखादोंमोन आं स्टार्ट प्रग्राम थांनानै अपेन खालामनांगौ। So, बेयाव मा खालामगोन आं बानायना लादों एसे गुवार बानायना लादों दाखालिनिख्रुइ बांसिन मेक्सिमाम मिनिमाम पार्सेन्टेज बेफोरबायदि एन्ड साबजेक्टखौबो बारायदों। स' बेयाव बेखौ दाना माखौ नायगोन जों हाइड एन्ड फ्रिज। स' फार्स्ट हाइडखौ नायनोसै हाइडआ अबाव थायो हमआव थानानै सेल ग्रुपआव फरमेट सिङाव नोंसोर हाइडखौ मोनगोन हाइड बा आनहाइड बेयाव। स' बेवहाय हाइड माखौ खालामनो हायो rows, columns, sheet एन्ड आनहाइड खालामनो हायो rows and columns। अके बेफोरखौ जों खालामनो हागोन बेयाव। स' फार्स्ट आं नायनि र'खौ बा कलमखौ हाइड खालामसै। फार्स्ट कलमखौनो हाइड खालामसै। कलमा जाहैबाय जोंना गोजौनिफ्राय फैनाय एन्ड र'स जाहैबाय बे साइडनिफ्राय थांनाय माने लेफ्ट टु राइट थांनाय आरो बे आप टु डाउन कलमफोरा। बेखौ जिखुनु मोनसे कलमखौ लानानै आं हाइड खालामनो हायो जेरै साइन्स बेखौ आं हाइड खालामनो नागिरदों। स' बेखौ बेयाव थानानै सेलेक्ट खालामखाबाय सासे सेलनियाव बेनि उनाव हाइड कलम हाइड जाबाय। स' इनि उनाव एफ फैयोमोन एफआ हाइड जाना थाबाय जि दङ दाना एफआ हाइड माने बांसिन कलमखौबो आं हाइड खालामनो हायो बे मोननै आरो बेखौबो लानानै हाइड खालामनो हायो कलम गैला गासिबो डिनिफ्राय डाइरेक्ट एचसिम थाबाय। दाना बेखौ बहनफिननोबा जों बिदि गुवार बोनानै बहननो हायो बिदि साननाङा। बेखौ जों माबायदि बहननांगोन बे लास्ट मोननैखौ सेलेक्ट खालामनानै बेनि गेजेराव थानानै आनहाइडखौ सेरना होनांगोन। आनहाइड माखौमोन कलम्समोनथ' कलम सेरबाय फैखाबाय नै गासिबो EFG बिनि उनाव H फैखाबाय। बेखौ दाना मिथिखाबाय बयबो कलम्सखौ माबायदि हाइड खालामो एन्ड आनहाइड खालामो। दाना र'सखौ खालामसै र'स बे सिदा सिदि बे र' 2 3 4 बुरजाखौ लानोसै सिंगोलखौबो लानो हायो सिंगोल खालामनोबाबो खालामना नायनि हाइड र' 2 नाम्बारा 1 बिनि उनाव 3 फैबाय 2आ हाइड जाबाय। स' बेखौ आं बिदि बोखारनानैबो होनो हाया माने बे हाइडखा आरो बेखौ नुजाला जोङो दा बेखौ दा आरो मोननै मोनथामखौ खालामनोबा जों बेखौ आरो खालामनोसै 6 हाइड खालामनोबा र'खौ थांबाय अगेन हाइड र' सेम 1 निफ्राय 6 फैबाय डाइरेक्ट बेवहाय 2 निफ्राय 7 फैबाय माने बे हाइड जाना थाबाय। दा बेखौ बहनफिननोबा लास्ट नैबे मोननैखौ हमनांगोन माने 2 and 7 खौ बिनि गेजेराव थाबाय ना बिनि उनाव बेखौ थांनानै फरमेटआव थांनानै आनहाइड र'स सेरबानो जागोन फैजोबबाय 1 2 3 4 5 6 7 फैजोबबाय। दाना बे जाहैबाय नोंसोरना हाइड आनहाइड। दाना आरो मोनसे आं होनदोंमोन फ्रिज एन्ड फ्रिज। दाना नै बेयाव डिटेल्सआ बुरजाथार। स' बेखौ आं माबायदि माबानो फार्स्ट बेखौ आनफ्रिज माने जेसेबां माबा माबि दं बेखौ आनफ्रिज खालामना लाबाय। नै दाना थांबा नै गाहायाव थांबा बे गोजौनि नोंना नेम रल नाम्बार सिरियाल बेफोरबायदिया गैला हेडिंआ गैया माने हेडिंखौ थाहोनो थाखायसो जों बेखौ इउज खालामगोन। स' बेयाव थांबाय माखौ र' फ्रिज टप र' माने फार्स्ट र' माने बेखौ र' ना 1 नाम्बारा बेखौ आं फ्रिज खालामबाय। दाना नायदो माबायदि फ्रिज जादों बे गाहायाव थांबा बे जिनिसा थाबाय थागोन सिरियाल नाम्बार नेम इंलिश मेथ्स साइन्स बेफोरबायदि थाबाय थायो आगोल थायाखैमोन। दाना नायफिनदो आनफ्रिज खालामना नायबा थानाय नङा नायदो थाया। स' बे प्रब्लेम जायो। दाना जुदि बिथिंनिया सिरियाल नाम्बार रल नाम्बारा बेखौ नायनोबा थाबाय थाहोनोबा फार्स्ट फ्रिज फार्स्ट कलम बिथिं आं थाङोबा दाना सिरियाल नाम्बारा थाबाय थायो
ओके दा बिथिं डिटेल्सखौ जों बारायलांबाय थानो हागोन मा मा होनो आरो बेयाव थांनानै आनफ्रिज खालामबानो जाबाय होमबानोसो नायफिनदो आरो थायोना थाया थानाय नङा थानो स' बेबादिनो हाइड आनहाइड एन्ड फ्रिज बेखौ खालामनो हासिगोन जों आरो सेभ खालामनायखौ बयबो मिथिखायो आं खिन्थाखादों लास्ट माबायाव स्लाइडआव बेबायदिनो सेम अफिस बाटनाव सेरनानै सेरबानो सेभ जागोन दा बे लास्ट नेम थानायाव एन्ड सेभ एस गोदान नाम होनोबा सेभ एस थांदो अफिस बाटनाव थांनानै सेभ एस माबा नाम होनो थाखाय नोंसोरखौ बे डायलग बक्सआ नुजागोन बेयाव नामखौ होदो गोदान नाम मा मोनसे मा होनो हाइडखौनो होनानै बेनि उनाव सेभ बाटन सेरदो नामाबो सोलायगोन बे अट'सममोन दा बे हाइड जागोन सेरबाय नामाबो सोलायबाय स' बेबायदिनो बेखौ बानायनो हासिगोन नोंसोरबो सेस्था खालाम बयबो बेयावनो आं भिडिअखौ फोजोबनाय जाबाय